प्रब्लेमा जाहैबाय एनडिबिनि गेजेराव नाथाय खुलुमबाय आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ हरबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद खालामगोनखौ नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। अब्ला भिडिअखौ जागायनोसै नायनानै लाग्रोदो। दा प्रब्लेमा जाहैबाय एनडिबिनि गेजेराव नाथाय अफिसारा माने बिसोर थिग नङा बिसोरनि मथे थांनाङा आरो बिसोरबो नङा जोंसो आसल बेखौ अफिसारा मानो खोनासंनो ओंखायनो अफिसारफ्रा बुंगोन मन्थ्रिया बुंगोन चिफ मिनिस्टारा बुंगोन नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै आरो बे ज' जानो हायाब्ला थांबाय आरो 10 बोसोरावबो जेबो जानाय नङा। ओंखायनो जि लाइनजों खारबाय थादों बेजोंनो थांनांगौ जोंनि पारपासा जानांगौ जोंनि एनडिबि बिदा फंबायफ्रा फुललि फ्रि जानांगौ खारन केसआ सासे मानसिनि जिबनखौ धंस खालामो। दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि न'खरा मा जागोन। गतिके जों केस उइथड्रला जेरैखि जायाबाबो जानांगौ नांगौबा रसा नांनानैबाबो जेबो नङा बिसि फिसा लानानै थागोन नाथाय केसनि थाखाय जुदि खारखोमानाङो जेलाव जुदि थाहैनाङो बे न'खरा मा जागोन जेराव जोंनि गोरोबथायाव केसखौ बोखांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जों थाबैनो मावनानै प्रसिडिउरनि गेजेरजों सरकारा नटिफिकेसन होनानै बेखौ उथायनो हाया सरकारा जेखौ अजद गैला बेखौ कर्टआवसो सरकारनिफ्राय माबाफोर दंबावो नामा होननानै सरकारनि उकिलखौ सोङोब्ला जोंहा जेबो गैला होनै डिसपज खालामनांगोन उथायनांगोन खारन बिएलटिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो बेयाव आं गावनि जे रल लादोंमोन आरो दा लोगो नोंथांमोना बे क्लिपखौ नुखाबाय नङा होमबा जोंनि बिशजित दैमारि सारा बेसेबां मोजां बिबुंथिखौ होलांदों नोंगौ सैथो बिबुंथिखौनो होलांदों। दा जोंनि माखासे लिडारफोरा बेसेबांसिम गोरोबलायनाय बेसेबांसिम गोरोबलायाखै बेखौ आं बुंनो थांला लोगोफोर सोरखौबा बुङोब्लाबो सैथोखौ बुङोब्लाबो दाय जायो जोंफोरबायदि फिसा फिसा मानसि अब्ला माथो बुंनो दा आं बेखौ बुङालासिनो जोंनि बिर जोहोलाव दैमालु जोहोलाव लिरनानै गालांनाय बै माखासे बाथ्राफोरखौसो जोंनि बर' हारिया बावनानै थांबाय नङा होनबा दा बै बाथ्राखौ गोसोखांहोनोनो आं नैबे बिथां दैमालु बिर जोहोलाव लिरनानै गालांनाय लारिनिसो आं फरायनानै नोंथांमोननि गेजेराव होगोन। जों बुङो नङासै दैमालुनि सावानो दासिमबो जोबाखै होननानै दैमालुआ थैनोसै सिगां जोंनि बर'नि गेजेराव गोबां माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ लिरनानै गालांदों। अब्ला खोनासं गावजों गाव मानिलायाब्ला मेगन सानाया बाराब्ला बेनो लाबोगोन हारिनि जोबस्रां नंगौ सैथो बाथ्रा जों गावजों गाव मानिलायनाय गैयाब्ला सोरबा जानायखौ सोरबा सासेया नायनो हायाब्ला जोबस्रांनाया फैखागोन नङा होनबा बर'नि अख्राङाव खोमसि जोमैया साग्लोबनानैबो दङ नंखायखौ मा बुंनो बेखायनो थैनोसै समाव आंनि जोबथा आरज जों दैमालुनि साव नांदों बुङोना नाथाय बिथाङा थैनोसै समाव जोंखौ खावलायदों मानि थाखाय मानोना जों गावजों गाव एना एनि गोरोबलायनाय गैया सोरबा सासे जानायखौ सोरबा सासे नायनो हाया बेखौ आं बुंनांलायला नोंथांमोना मिथिगौ बिनि जोबथा आरजआ मा नोंथांमोना खोनासं नोंसोर खौसे जानो नाजा गावजों गाव गोरोबलायनो सहायलायनो नाजा बेसेबां मोजां पइन्ट होलाङो नङा होनबा जों खौसेखौ जानोबो नाजायो जेब्ला जों खौसे जानो नाजायो मोनसे जानो नाजायो अब्ला जों सोरबा सासेया सोरनिबा सासेनि बाथ्राखौ सहायलायनो हाया मानि थाखाय बेखौ दैदेनगिरि माखासेफ्रासो बुंनो हासै जोंफोरबायदि फिसा फिसौ मानसिया बुङोब्ला सोरनिबा गोरबो बिखायाव थिरनाङो बिनिखायनो आं एसेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै लोगो नोंथांमोना अरायबो आंखौ सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदिनो हारिनि बागै माखासे मोजां भिडिअखौ लाबोबाय थागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय।